थांगासिनो जों दा तामुलपुर प्रग्रामाव Pronita रेस्टुरेन्टआव ब्रेकफास्ट जानोसै जोंहा दा Pronita रेस्टुरेन्ट ब्रेकफास्ट जानोसै ब्रेकफास्ट मा मोनजायो नो मिन्थिथ'आ मा मोनजायो ब्रेकफास्ट मोनजाबाय जोंखौ नोगोर गाज्रि लामाजों थिनहरबायलै पुलिसफ्रा जों लामा फिसाजों सोला हरबाय जोंखौ मा जानांसै जोंलाय गैया दा मानसि गैया आं ओरैजोंसो Wow, nice beautiful.
साबायखर थाबाय मोसागिरि बिथांमोननिसिम